Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय। ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। स' दिनैनि भिडिअआ जागोन ट्रेडिशनेल ओंख्रि संनाय, खिन्थु आङो संनाय नङा। बिमायासो माने बिमा बिखुनजोआसो संगोन आरोना। दा ओमफ्रायो जोंहा माबायदिहाय संनानै जायो बे ओंख्रिखौहाय दा आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय एसे दिन्थिनोसै आरोना। कारेन्टबो गैया, एसे खोमसि खोमसि जाबाय। स' होमबा लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा माबायदियै संनानै जायो। होमबा आङो स्टार्ट खालामनोसै। आं जेलाखि मैगं सायाखैसो आंखौहाय मैगं सायनायाव हेल्प खालामो आरोना। नै दाबो जि जाया जाया सिथिं सिथा बासिफा लागासिनो। बेयाव दोन। लोगोफोर जोंहा ओमफ्राय नारजिखौ सङोब्ला माने रुगारा आरोना, दैखौ ग्लाब ग्लाब फुदुंनानैहाय माने दै गुदुङावसो सोमनानै दोनग्रोयो दसे। दा आं बेखौहाय दसे सोमनानै दोनसै। आं दसे सोमखांनायनि उनावहाय दायो बेबायदि आखाइजों एसे सिफ्लेनानै लाबाय, जाहाथे बेनि रसा एसे ओंखारो आरो। नै नोंसोरो नायनो हागोन गोसोम ओंखारबाय बिनि माबाया रङाहाय। ओमफ्रायो रुवाबाबो बेबायदि सोमनानै दोनबानो जायो आरोना, रुवाबाबो जायो। नारजिखौथ' ओरैनो अमाजोंसो जाबाय थानाय जायो मानसिफ्रा, ओमफ्रायो जोंहा दिनै अमाजों जानाय नङा आरोना, दिनै नाफामजोंसो जागोन। ओमफ्राय आंहा नाफामजों मिलौसिननाय मोनो, ओमफ्राय गोथावसिनबो मोनो आरोना अमाजों संनायनिख्रुइ नाफामजों संबा साबसिन मोनो। दा जोंहा माबायदि सङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै नाफामखौबो लाखाबाय, बियो न'आवनो देनाय नाफाम। ओमफ्राय सामब्राम गोजा खावसे लाबाय आरोना। ओमफ्राय बेनिफ्राय नैबेयावहाय बानलु, सामब्राम गुफुर, ओमफ्राय जिरा एसे देनानै लाखाबाय। ओमफ्राय नैबेयो जोंहानि सेसानि थाखाय, सेसाया बिराद जासोगारो जोंना बेखौ। जोङो दायो नारजिखौ होबाय, ओमफ्राय बेनिफ्राय खारैखौ होखाबाय आरोना, जाहाथे थाबैनो रुयो। बे खारैया सबाइनि खारै आरो, खापनै होदों बेवहाय, जाहाथे थाब रुयो बेनि थाखायनो खेबसेनो ज' होफाखानाय जाबाय। संख्रिखौबो हरखाबाय, बेवहाय आङो सामससेल' होग्रोदों। ओमफ्राय बेनिफ्राय बेखौहाय दसे एरबाय थानोसै आरो खोस्लिजोंनो। ओमफ्राय एरबाय थानायनि उनावहाय बेखौहाय दसे खोबनानै दोनगोन, जाहाथे रुइयो मोजाङै, बेनि थाखाय आरो। दै होबाय, दै एसे होनानै नाग्लिग्रोसै आरो दसे रुइनायनि। एसे गेब्लेहांबाय।
मानसि बुरजा नालाय जोंहा नै ओमफ्राय बिराद नारजि जासोगारो जोबगोन बे दाहाय नारजि नाफाम दायो नैबे नाफामखौहाय बेयाव एवग्रोनानैसो होनोसै आरो नारजियाबो गोदौगासिनोखा नै सामब्रामखौ खामहोग्रोगोन आरो एसे बेयाव खावसे होखाबाय गोथां होगोन मोनामबानो एसे दै होनानै बिराद गोथाव मोदोमबाय ओमफ्राय दा बेखौहाय दालि खाथाजों एसे सानोसै आरो समान लागायनोसै मोजां खस्रा नालायबाबो नङा नामनि आन्थाजों साबै गेब्लेखाबाय ओरैनो सामब्रामफ्रा गेब्लेबाय मोनबाय नै जानांसिगौल' जानोसै दायो नै लोगोफोर आं दायो ओंखाम जानोसै बिराद उखैबाय जानो लुबैबाय नै बियो नारजि नाफाम ओमफ्राय नै बियो सबाय बिमा फ्राय ओमफ्राय नै बियो दुदालि गांखंजों दाउ बेदरजों बिराद गोथाव बिराद गोथाव बिराद ओमफ्राय लोगोफोर आङो दायो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय बिराद गोबावनि उनावहाय नारजि नाफाम जानायथ' ओमफ्राय एसे बुरजाखौनो जाफ्लांबाय आरो ओंखामखौहाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोरबाफोर जाफेराखैबा बा जानो गोसो जादोंबा ट्राइ खालामनानै नायनो हागोन गोथाव जायो ओमफ्राय जायफोरथ' जाखानाय बिसोरथ' मिन्थिखागोन नारजि नाफामा माबायदि जायो ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौहाय बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौहाय आंनि नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' होमबा दिनै बेखिनियाव